गामियारि माबानिफ्राय फैदों ओनसोलनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बेवहाय जोंखौ दिनै सेन्ट्रेल जेलनि सिङाव सेलिब्रेसन जादों रंजालि बैसागुखौ लानानै बेयाव जोंखौ हांख्रायनाय लेखायै जों सफैबाय सफैनानै जाबायदि थासारि बा जाबायदि परिबेखखौ जों मोनगोन बा नुफैगोन सानदोंमोन बिनि आलादा दस्रा टाइपनि माबाखौ जों नुफैदों गोजोननाय मोन्दों जोंनि सिनियर लिडार बिथांमोन हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानै खस्थ' खालामनानै दुखु खस्थ' सहायनानै बेयाव जोबथि जाना दङ बिथांमोनखौ लोगो मोनफैदों हारसिं गोजोननाय मोन्दों हारसिं दुखुबो मोन्दों बिथांमोना एथ' बोसोर बेवहाय हाबसोना दङ जोबथि जाना दङ बिथांमोननिसिम आंनि इसोरनि गसाइनि सायाव आर'ज बिथांमोना जेन थाबैनो जोंनि बेबायदि जायगायाव फैनानै मुकुलि नाखोरनि सिङाव फैनानै जोंबायदि साधारन जिउ खुंनो हाथों बेखौ आं गासैनि जानानै आं गसाइनि आर'ज गाबबाय बास दुखु मोन्दों बिथांमोननि थानाय परिबेक जानाय लोंनायखौ जों नायदों रुम हाबदों बयनिबो रुमाव थांदों साहा लोंदों रायज्लायदों जिरायदों माबायदि परिबेकजों सोलिना दङ खोनाना दुखु मोन्दों बास गोजोननायबो मोन्दों बिथांमोनजों लोगोसे फेस टु फेस रायज्लायनो मोन्दों जनो मोन्दों दा बिथांमोननि जायगायाव फैनानै जों एसेबाबो गोजोननाय बिथांमोनखौ होनो हादों जोंनि मोसानायखौ दिन्थिफुंनानै बेनि थाखाय जोंबो बिथांमोनखौ जायनिखि जोंखौ होखारनाय लाबाय बेहाय